Hello guys, जोंहा नै मैयाहाय बाथाबारि मा होनो गामिया मारैबा होनोमोन सान्तिपुर बाथाबारियाव हादानाव आलासि जानो थांदोंमोन आरो नै मैयाहाय ओरैबायदि हाग्रा ओमफ्राय नै सिबिं बागान गोजा आरो जेरैबो सिबिं बागान गोजा न'आनो ओरैबायदि गोजान गोजान ओमफ्राय नै गारिखौ नैबे न'आव दोनलांबाय आरो जोङो नैबेयाव दोननानै थाबायलांनोसै आरो जि गोजान दै बारनांगौनो ओरै आधा घन्टासो लागोन आरो थाबायलांनांगौआनो ओरैबायदि सान्दुंखामोन ओमफ्राय मैयाहाय थांदोंमोन आरो जोङो गाइस मोननै ओरैबायदि बेसर बागान सरि मा होनो सिबिं बागान गोजा आरो ओरैबायदिनो थाबायबाय थाबाय आरो जों नै ओमफ्राय ओरैथिंजाय आब'मोन ओरै उनाव बाजै ओरैबायदि सान्दुं ओमफ्राय आंबो बिदि नङा नुदोंमोन बे हाजाराव आलासि जाफैनायनि खोथा थाबायनांगौसो ना सिबिं बागान ओरैबायदि सिबिं बागान गोजा आरो नै ओरैथिंबो ओमफ्राय जि हाग्रा दङ ओरै सेरथिंनो गिथावना मैदेरफोरखौ फैजानो गिनांगौ आरो ओरैबायदि हाग्रा गोजा न'आनो जि गोजान गोजान ओमफ्राय हादानानो होनजायो हादानखौनो होनो आरो हादान दा थांगोन जोङो नै थाबायगासिनो आरो जोङो होनोमोनथाय आं मोनथिया आरो जायगाखौ बाथाबारिसो होनो थांबाय थाबाय आरो जों थाबायबाय थाबाय ओरैबायदि हाग्रानि दै दंलायबावो नामा ओमफ्राय ससे थांनानै ओरै दै बारनांगौ आरो दै दङना बैयाव दै बारबाय जोंना ओरैबायदि हाग्रा दै बारनांसिगोन नै दै बारसै ज'नो दैयाबो जि मोजां बोहैदों आरो दै बारलांबाय जोङो दै बारनोसै नै दै दैया मोजांथारना आलासि जाग्राफोर थाबायनांदों सिबिं बागान जानानै औ नै आलासि जाग्राफोरनि साजा थाबायगासिनो दै दंबाय दै नोंसोरनाया बारनो बे दैयानो बारनांगौ खोमा बे दै नङा सिबिं बागान गोनांथार ओरैबो ओरैबो आलासिफोर हेलौ हेलौ आलासि जाफैदों जोंहाना नोङो हाखौ लजोबसै बिमा फिसानो लाजिलायदों हाथाय साल'नो
Ngay. Ăn chơi. Ui. Đây rồi kìa. Ăn ăn nó lấy. Ăn ăn nó. Chết thì bị piang. Chết. Đây đây bây giờ thế. Nó thằng nó chơi. Bye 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 bye. Bye bye. Bye bye nữa. So guys này mày là bữa nay na đang zoom này chừng là alat say trong mana mày à ada na alat say nè zoom là padang này mày à tại ha là siang bị cô có việc mình xem đi con ha là gì ở đây bay đi cost thua là say đang zoom mày à ta vừa xe rồi mày nhà là say nè hadan batar mari nama hane ala sai dengan nama ya dia udah lau padang ada nih sumberako saya jalan ở này 송이나 khazai nama ya video barannya nih konten gay video barannya yang nah kayaknya मोजां मोना ना नायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ सोरबा सोरबा कन्टेन्टखौनो रोङा आं बानायनो ओंखायनो बारा भिउस साबस्क्राइब जाया आरो आंना ना कन्टेन्टआनो बारा मोजां जाया कन्टेन्ट गैयि भिडिअ बानायनाय दङिना दाबो फैया बे बिनानाव सासे गावखौ भिडिअ देखायजानो गिलायबाय बियो गासिबाजि गावखौबा लाफायानो आं ओमफ्राय मा खयथ' लाजिथाय गावखौ लाफायानो आङो लेमखांसिगोन आं नै आं थाइसेल' लेमगोन आरो नै थाइसेखौ दोननोसै मा मोनो थाइनैल' लाबोखादों नालायथो बिमा मोनो थाइसेखौ दोननोसै थाइसेखौ जों सानैजों जानोसै आं खाजि जानांगौ ना मानांगौसो नंबाय गथ'आ अखारथारदे बियो खाजि जानोसैहाय लगायनानै गोथावनो ओरैबायदि मोजां साइज जालायलायनो एसे माबायदि ओरैबायदि गोदै गोदैथार जा मोजां गोदै नै गोदैयानो लाजाया ओरैबायदि बिदैखा मैया आब' गावदांमोननिफ्राय लाबोनायमोन आरो नै बिब'आ भिडिअ नायबा नुसिगोन आरो आब' नै नोंसिनि नारें जुमब्राखौ जाबाय आङो जा गोदैहाय बिब' गावदांमोननिफ्राय लाबोनाय आरो नारें जुमब्रा आयौ ये ओइ मुर्ख गथ' जानोसै फैद' मबाइलाव थाबाय था दे मबाइलाव थाबाय था हा खालि मबाइल आं बेखौसो थांगोनलायबाय माय गड स' गाइस आङो दा नै जि मोजां बिगुर लेमनानै लाखांबाय आरो नै संख्रि बानलु होनोसै आङो ओमफ्राय लगायनोसै
बानलु लाबाय नै बानलु ओमफ्राय मा होनो दुन्दिया गावखौ देखायजानो गिनानैनो आंजों नारें जुमब्रा जाफाला आरो बियो बाजि स' गाइस नै लगायबाय आरो आङो जि मोजांनो जा मोजां लगायबाय नै लगायना लाग्रोबाय आङो जानि माबायदि जादों जानोसै लगाय हा बरिया गोथाव जानोबा नै जानोबा बरिया आलु जोब्बाय फाग्लि बानलुखौ होजोबखो ना नोंलाय हा बानलुखौ होजोबखो ना माखो जि आलौबाय आंनाव खुगायाव आलौ जोब्बायहाय माबायदि बानलु होखो गथ'आ ओरैबायदि बानलु होदों नै बानलु आलौ जोब्बाय आंनाव स' गाइस आङो दा जाखांबाय आरो नै बिदि दङमोन आं बेखौ लोंला ओरैबायदि आलौबाय आंना खुगायाव स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला अननानै बयबो साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो आलौनाया जाला दे सनाफोर गासिबो साबस्क्राइब खालामना हो आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला आंनि भिडिअखौ